बे जाथाया नंगौ आरो सैथो जाथाय आरो बे जाथाया जोंदाव गयारिजों जानाय जाथाय। थांनाय 15 बोसोर सिगां बे जाथाया जादोंमोन आरो बे जाथायखौ लानानै दासिमबो जोंदाव गयारिया कलेजखौ नुबानो गिखांनाय फोरमायो। जोंदाव गयारिया थांनाय 15 बोसोर सिगां डिग्री फरायगासिनो दंमोन मोनसे कलेजाव। बे कलेजाव बियो हस्टेल थादोंमोन। दा जोङो गिबियाव बेखौ सावरायगोन। जोंदाव गयारिया कलेजाव फरायनोसै समाव जेब्ला डिग्री पिअ पास जाखांनानै डिग्री फरायगासिनो दंमोन, बे समाव बिसिनि गामिनिफ्राय कलेजा जोबोर गोजानमोन। बेनिखायनो जोंदावा मोनसे थांखि लादोंमोन। न'खराव बारा रां रुफा गैया, रांनि आंखाल। अब्लाबो गोदोहाय हस्टेलनि फिसा एफाग्राब नङामोन, खम समावनो खम बेसेनावनो जायोमोन। दा बेनिखायनो जोंदाव गयारिया एसे एनै फैसा जमा खालामनानै न'खरनिफ्राय लाबोनानै बियो हस्टेल थादोंमोन। बे समाव एफाग्राब लामा मोजां नङामोन आरो मबाइल इन्टारनेटबो बारा मोजां नङामोन। अदेबानि कलेजाव थाङाबानो जेबो मा जादों मा मायाखै बेखौ मिथियामोन। थिग बेबायदिनो जोंदाव गयारिया हस्टेलाव थाबाय। बे समाव हस्टेल थायै थायै मथा मथि जाबाय 6 मास 7 मास जाबाय। 6 मास 7 मासनि उनाव मोनसे फोरबो सफैबाय। बे फोरबोआव हस्टेलनिफ्राय गासिबो न'आव थांबाय। बे फोरबोआ जाबाय दिवाली बा कालि फुजा। कालि फुजायाव बयबो न'आव थाङो। दा बेनिखायनो गासिबो न'आव थांजोब्बाय। दा हस्टेल वार्डेन दंमोन। हस्टेल वार्डेनाबो बेलासियाव थांदों बेलेगाव। दा जोंदावा हस्टेलाव हारसिं दङ, कलेजनि हस्टेलाव। बे कलेजनि केम्पास सिङाव हारसिं बेयो गाव हारसिं जोंदाव हारसिं दङ। सासे वार्डेन दंमोन। वार्डेना न'आव थांनो होननानै बेलासियाव फैफिनगोन होननानै न'आव थांबाय। न'आव थांनायनि उनाव मा जाखो, थिग मोनानि 8 रिंगा जाबाय। मोनानि 8 रिंगा जाबाय नालाय वार्डेना फैयासै। जोंदाबो ओंखाम सोंखाम जाखांबाय, दा उन्दुसिगोन। उन्दुबायबो। दसे उनाव थिग 10 रिंगानि उनाव ठक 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 इदि गाबफैबाय। जोंदावा सिरि मोनबाय। उन्दुलांहां जादोंमोन जोंदावा। उन्दुलांहां जानायाव ठक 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 होनबाय नालाय जोंदावा माने दरजा बुनायखौ खोनानानै सिरि मोनबाय। सिरि मोननानै बियो सोरलै होनबाय। रावबो गैया बाहेराव। रावबो गैया माने जेबो माथो हराखै। आरोबाव खनसे ठक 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 बिदि होनबाय। जोंदावा एसे गिखांनो मोनबाय। बै समाव जोंदावा गियामोन बारा, एसे एनै गिदोंमोन आरो। बै समाव जोंदावा हर समावबो गियामोन। बेनिखायनो बियो रावबो गैयाबालासिनो हस्टेलाव हारसिं थादोंमोन। दा जोंदावा एफाग्राब ठक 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 बुबाय थानायखौ एसे गिनाय मोनबाय। अब्ला बियो दरजा खुलिबाय, नायबाय रावबो गैया। आरो दसे फैलायबाय, उन्दुलायबाय। मथा मथि 12 रिंगा बारबाय। बे समाव आरो पाइल थायोना हिन्जावफोर गानग्रा पाइल, बे पाइला सिं सिं गाबफैबाय आरो। ओजों सिं सिं गाबो, ओजों सिं सिं गाबो। ओमफ्राय सासे हौवा मानसि बेबो नांलायबाय थायो हिन्जाव मानसिजों। खिसा फै होननानै जेनेबा गावसिनि नांलायबाय थानाय खोनायो आरोना बियो केम्पास सिङाव। ओमफ्राय जोंदावाथ' थर मोनबाय आरो ठक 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 बिदि होफैलायबाय। दाथ' जोंदावा ओरैबायदि गिबाय, पाइलबो खोनादों आरो फारसेथिं नांलायगासिनोबो दङ। पाइलबो खोनादों आरो फारसेथिं नांलायगासिनोबो दङ। दाथ' जोंदावा मा खालामनो, बिनियाव मबाइल दं, नाथाय वार्डेना मबाइल गैया। मबाइल दं न'खरनि। वार्डेनाव फन खालामबाय बियो, वार्डेन न'खरनियाव। आदा ओरै जाबाय आरोना। ओमफ्राय आदाया हमाखै बा वार्डेना हमाखै। होमबा बिनि हिन्जाव हमबाय। गैया नै आदाया फुजायावसो मेला बेरायनो थांदों होनना बुंबाय। दाथ' मा खालामबावनो मा मानो इदि जाबाय आरो दा जोंदावा। थिग बेबायदिनो जोंदावा एफाग्राब खोनाबाय थाबाय, स्रिं स्रिं गाबो, ठक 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 गाबो आरो नांलायलायबाय थायो। मानोना बिसोरनि कलेजा एसे गोथै बारि खाथियावमोन दै। दा बेनि जाथायखौनो जों सावरायगासिनो दङ। जै 12:45 रिंगा जाबाय अब्ला जोंदावा बांद्राय खोनाबाय, नांलायबाय थायो, सिं सिं गाबो, ठक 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 गाबो। जोंदावा एबार दरजा खुलिबाय। दरजा खुलिबाथाय ओरैबायदि नुबाय बियो, साइडआव हौवा हिन्जाव नांलायगासिनो दङ, जिन्ज्रिजों सोमावलायगासिनो दङ। माने नंगौ आरोना मानसिफोर बायदि। ओमफ्राय बे बुंहरबाय, ओइ मा जादों होननानै। जेबो बुंहरा। ओइ मा जादों होनना जेबो बुंहरा। ओमफ्राय जोंदावा दरजा मारिफिनबाय। सिरि थाथ'बाय एबार। जोंदावा गिबाय, सोरलै बिसोरलाय एफा हर गेजेरावलाय मानो फैदों बिदि आरो। बे जोंदावा सानदों बिसोर हौवा हिन्जाव मेला बेरनानै बे थाफैदों आरो नांलाय खमलाय जादों बिसोरो, बिदि सानदों आरोना बियो। बिदिथ' नङा। दा जोंदावा उन्दुलांथ'बाय, दसे उन्दुलांहां जालायबाय आरो ठक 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 स्रिं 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 इदि गाबबाय थाबाय। एबार जै दरजा खुलिबाय, डाइरेक्ट सिख्लानि मोखाङा फैबाय हारावरावनो। सिख्लाया हारावराव आरो हौवाया गैथ'लायला। ओमफ्राय जै खुलिबाय सिख्लाया हारावराव नुजाबाय। जोंदावा फार्स्टनो खारलांबाथाय सेंग्रानाव सौदावहैबाय। बे बुंदों आरोना सेंग्रानाव सौदावदों। सेंग्रानाव सौदावहैबाय, सेंग्रायाबो हारावराव नुजाबाय। दाथ' ओरैबायदि गिबाय
एफाजों जोंदाव गोलैनानै थाबाय। अखानायै थरमबाथाय बियो दंफाङाव सौदावदों बिदि आरो एफाजों गोलैना थादों। अखानायै फैबाय जायबा वार्डेना जोंदावखौ फोसावबाय। हाब दंफां सिङाव सौदावदों नोङो बिदि होनना बुंबाय। ओमफ्राय गासैबो जाथायखौ खोन्थाबाय। जोंदाव गाव जानाय जाथाय गासिबो मोनायाव मा जादोंमोन मा मादोंमोन गासिखौबो खोन्थाबाय। वार्डेना मिथिखागौमोन। वार्डेना बेखायनो जोंदावखौ बुंदोंमोन आंजों थुफा नों बे हारसिं थानाङा। नाथाय जोंदावआ साहस गोरा सेंग्रा लाइमोन बैसो, बेनिखायनो जोंदावआ वार्डेनजों थांफायालासिनो हारसिं थादोंमोन। उनाव वार्डेना बे जाथायखौ मिथिखायो नाथाय खोन्थायाखैमोन बियो गिनानै। उनावहाय खोन्थाबाय जे बेहाय सासे सेंग्रा आरो सिख्ला थायोमोन माने बे एरियानि मानसि आरोना बिसोरो। ओमफ्राय बिसोरनि न'खरनिया बेजों मोजां मोनलायनायखौ मिथिनानै बिसोर न'खरजों माने हरलायलायामोन आरोना। सिख्लाया सेंग्रानो हरा आरो सेंग्रानाबो सिख्लाखौ लाङा बिदिमोन आरो। बेनिखायनो बिसोरो सानसेखालि नांलायनानै दा मा खालामनो, सेंग्राया गावनि जिउखौ फोजोबबाय। बेनि उनावहाय सिख्लाया सहायनो हायियाव गावनि जिउखौ फोजोबदोंमोन होनना खोन्थाबाय। बै समनिफ्रायनो जोंदावआ मोदाय गिग्रा जादों। दिनैसिम बे जाथाया 15 बोसोर बारलांबाय। 15 बोसोर समसिम बारलांबाय नाथाय दासिमबो बे जायगायाव मानसिफोरा मोनानि समाव हारसिं थांनो गियो।